बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि गेजेराव फरायसालिखौ लानानै टुइटार दावहा सोलिदों। बेबादि समावनो आसामनि आप हान्जाया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ खौरांगिरि मेल खुंनानै बाथ्रा दान्थेलायनायाव जिरायनो थाखाय चेलेन्ज खालामदों। बे बाथ्रा दान्थेलायनायनि गुबै बाहागोआ सोलोंथाइ आरो सावस्रिनि सायाव जागोन होनना आसामनि आप हान्जाया फोरमायदों। आप हान्जानि बेबायदि अपेन चेलेन्ज खालामनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गनायनानै लागोन ना लाया बेखौ समाजो फोरमायगोन। 2021-22 मायथाइनि APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बर'नि फिसा नयनज्योति बसुमतारीखौ हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा एबसुआ न'आव थांनानै बरायहैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा एबसुनि बेन्दोंनि बरतारी गामिनि नयनज्योति बसुमतारीया APSC आनजाद उथ्रिसार जानो हानानै हारिजों लोगोसे ओनसोलनाङै गोग्गानाय लाबोदों। BPF हान्जानि गेदेर खहा। गोबाव सम 14 नं चिरां दुवार BPF दोलोखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरिया UPPL दोलोआव जयेन जाफैबाय। चिरां जिल्ला आस्राबारि प्राइमारि लाइमोन BPFनि लेङाइ आफादगिरि नबीन खाख्लारिया BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि न'आव फैना रनजित बसुमतारीखौ लोगो हमनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जाफैयो। गाबोन 29 आगस्टआव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव ग्रेड 3 साख्रिनि आनजादखौ खुंगोन। गाबोननि आनजादाव गासै 9 लाखनिबो बारा बिजाथिफोरा जिरायगोन। थांनाय 21 आगस्टआव जालांनाय ग्रेड 4 नि आनजाद सोलिबाय थानाय समावबो मबाइल इन्टारनेट सार्भिसखौ 4 घन्टानि थाखाय बन्द खालामनाय बादियै गाबोननि ग्रेड 3 नि आनजाद सोलिबाय थानाय समावबो 4 घन्टानि थाखाय मबाइल इन्टारनेट सार्भिसआ बन्द थागोन। गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम ग्रेड 3 नि आनजादखौ खुंनाय जागोन। बिजाथिफोरा 30 मिनिट सिगां आनजादसालियाव सौहैनांगोन। एडमिट कार्ड, पेन्सिल, कलमनि अनगायै जेबो बेसाद लांफानो मोना। एडमिट कार्डआव थानाय सावगारिजों गोरोबाब्ला आनजादाव जिरायनो मोननाय नङा। मबाइल फन, स्मार्ट घुरि एबा जेबो इलेक्ट्रनिक मुवा बाहायनो मोननाय नङा। BPF दोलोखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय दासान्दि BTCनि गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगायाव सांग्रांथि मेल खुंबाय थानाय बादिनो दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगाव थारौगुरिनि सोरां क्लाबनि कमिउनिटि हलाव सांग्रांथि मेल खुंफुङो। बे सांग्रांथि मेलाव BPFनि MLA रबिराम नार्जारी बिथाङा बाहागो लानानै बुङो दि क'क्राझाराव आसाम केबिनेट जथुमा खुंफुंजायोब्ला आसामनि गासै मन्थ्रिफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बावगोन आरो बड'फानि गामियाव थांगोन होनना। लोगोसे MLA रबिराम नार्जारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बावैसो सान सिगां BTRनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावसोरनि सरकारा खामानि मावनो हायैखौ सिमान लाखाबाय। लोगोसे आसाम सरकारा रायजोनि गं 34 फरायसालिफोरखौ बन्द खालामनो फोसावनायनि सायावबो बिथाङा बुङो दि BTCनि फरायसालिफोरखौ आसाम सरकारा बन्द खालामनो हाया। BTC ओनसोलाव गंबेसे फरायसालि थानांगौ, बहा बहा थानांगौ थानाङा, साबेसे फरायसाफोर थानांगौ थानाङा, बन्द खालामो खालामा बेनि थिरांथाखौ BTC सरकारासो लानांगौ। आसाम सरकारा आसामनिखौ लाथों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।